खुलुमबाय गिबियावनो आंनि मुलुगनां BodoNews चेनेल रादाब नायनो मोजां मोनग्रा बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङै दं। नोंथांनि थाखाय आं गोदान रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं बावैसो बांलादेशनि बिग्रायफोरजों सोमोन्दो लाखिनायनि थाखाय पुलिस कास्टडियाव जोबनानै दोनजानाय मरिगाव जिल्लानि माद्रासा फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि मुफ्ती मुस्ताफानियाव आसाम पुलिसआ सोंथि सोंनानै गोबां बाथ्राफोर मिथिनो हादों होननानै News18 रादाब बिलाइयाव मिथिनो मोन्दों। रादाबाव फोरमायनाय बादिब्ला बिथां गाहाय फोरोंगिरिया आनसार UI बांला टीम गुसुङै ABT बिग्रायारि हानजाजों लोब्बा दं होनना मिथिनो मोन्दों। बिथां गाहाय फोरोंगिरिया 2019 मायथाइनिफ्रायनो बांलादेशनि बिग्रायारिफोरा गावनि न'आव फैबाय थादोंमोन आरो भोपाल त्रिपुरा बरपेटानि ABT फोरजों सोमोन्दो दं आरो राङारि मददबो मोनो होनना फोरमायदों होननानै स्पेशल डाइरेक्टर अफ आसाम पुलिस मानगोनां GP सिंह बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों होनना रादाबनिफ्राय मिथिनो मोन्दों। नैथियाव दं मैया आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामनि थागिबिफोरनो आसाम भूमिपुत्र सार्टिफिकेट मिशनखौ बेखेवनानै होदों। बे मिशन बादिब्ला आसामनि थागिबिफोरा आसाम भूमिपुत्र सार्टिफिकेटखौ 12 थाखोसिम अनलाइननि गेजेरजों एप्लाइ खालामनो हागोन आरो गासै एप्लिकेशनफोरखौ स्कुल एबा कलेजनि हेडमास्टार एबा प्रिन्सिपालफोरा DCनिसिम साबमिट खालामनांगोन होनना आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावदों। थामथियाव दं रासिया ब्रिटेननि सा 39 ब्रिटिश नोगोरारिफोरखौ बन्द खालामनो एबा नागारनो थांखि लादों आरो बिसोरनि गेजेराव लेबार पार्टीनि दैदेनगिरि आरो आगुनि ब्रिटिश गाहाय मन्त्रि डेभिड केमेरन बिथांमोनबो लिस्टआव दं होनना टाइम्स अफ इन्डिया रादाबनिफ्राय मिथिनो मोन्दों। ब्रैथियाव दं मैया आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा एडमिनिस्ट्रेटिभ कलेजाव गासै DCफोरखौ लाना हर घर तिरंगा जल जीवन मिशन आरो जन आरोग्य योजनानि सोमोन्दै गुवारै सावरायलायदों होनना खौरां मोन्दों। मख'नो गोनांदि मानगोनां गिबि मन्थ्रिया फोरमायदों दि बयजोंबो लोगोसे बयनिबोनि थाखाय जौगाखांनाया ओरैनो स्ल'गाननिल' नङा, बेयो सरकारनि खुंथायनि एंगारहायै बाहागो होनना फोरमायदों होनना खौराङाव फोरमायदों। फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनियानोमोन। सोरबाफोर आंनि चेनेलखौ दिनैसो गोदानै नायसंदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनावबो थुनानै हो, जाहाथे आं गोदान रादाब फोसावबाय थायोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै।